प्रेक्टिकेल बसुमतारिया 2024नि जुन दानाव गोबां मानसिफ्रा पक्स' रेप केसाव गोग्लैदों बे केसाव गैया बेयावनो बुजि प्रेक्टिकेल बसुमतारिया सोर मा रोखोमनि मानसि आरो आंनि हिनजावा बुरि नङा आंनि हिनजावा आंनिफ्राय 11 बोसोर गदाय खाथियाव नुयोब्ला इउपिपिएलनि नेता इउपिपिएलनि आईटी सेलफ्रा खदै गजोबगोन गोम गोथौ सिंजों सोमोन्दो दं बेखौथ' जोंनि आबसुनि नेताफ्रा एथ' बुजियाखैमोन नालाय मुंदांखा फावखुंगुर प्रेक्टिकेल बसुमतारी एक्टरनि हिनजावा 11 बोसोरनि गदाय नंगौ बेनि हिनजावखौ नुयोब्ला जोङो गावनो खुदै गलायलांगोन बेफोरबायदि बाथ्राखौ आं बुङाखै बिथां प्रेक्टिकेल बसुमतारियानो गावनि बुंना लाबाय बिबुंथि होबाय स' नोंथांमोना नायलां बे साननैसोआ जोङो नुनो मोन्दों मा प्रेक्टिकेला जोंहा बिथाङा इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफ हानजायाव फैदों दा बिपिएफ हानजानिफ्राय बा इउपिपिएल हानजाखौ बियो मा बिबुंथि होखो इउपिपिएलआ मा खामानि मावदों सोर मानसिया मा खालामदों बे गोबां बिबुंथि होबाय नोंथांमोना नुनो मोन्दों दा गावनि हिनजावनि बागैबो बाथ्रा बुंदों आङो जास्ट माने बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि निउस चेनेलनिफ्राय नुनो मोन्दों जे प्रेक्टिकेलखौ मा बाथ्रा बुंनायनि सायाव बिथांमोनाबो निउसनि गेजेरजों होदों स' आंबो नोंथांमोननि सेराव बेखौनो एसे आपडेट लानानै फैदों नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय स' प्रेक्टिकेला दिनै इउपिपिएलआव थानायनिफ्राय मानो ओंखारखो बिपिएफआव बेसां लाख थाखा मोननानै बियो बे बिपिएफआव जयनिं जाफैखो बेफोरबायदि गोबां मानसिया बाथ्रा बुंदों बे आं बाथ्रा बुंनाय नङा जे प्रेक्टिकेला फैसा मोननानै बिपिएफआव जयनिं जाफैदों बेफोरबायदि आंनि बुंनाय बाथ्रा नङा बेखौ आङो मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों दा प्रेक्टिकेला मा बिबुंथि होखो नोंथांमोना नायग्रोना लासं जोंहा गोबां मानसि दावराव जादों बा प्रेक्टिकेलखौ सोरबा बुंदों बेलाय जाम्बा नामा मानसिया इउपिपिएलआव जयनिं जानानै दिनै ओंखारनानै मा बाथ्रा बुंखो दिनै बिपिएफआव मानो हाबफैखो बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों आरो बिपिएफ हानजानि मानसिफोराबो बुंदों बियो इउपिपिएलनिफ्राय ओंखारबोबाबो बिखौ दिनै जोङो बिपिएफआव जायगा होआ बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों हाग्रामा सार जिन्दाबाद बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों इउपिपिएलखौबो बुङो सोरबा जोंहा प्रमद बिथाङा जिन्दाबाद बैफोरबायदि दा जोङो नायग्रोना लानोसै जोंहा प्रेक्टिकेल ब्रादारा मा बाथ्रा बुंखो दै गावनि हिनजावनि सायावबो बाथ्रा बुंदों आरो सोरबा बुंदों नालाय देहायावनो जेबो गैया आं ख्रेब दाउब'फोरबायदि बैफोरबायदि गोबां बाथ्रा बुंनायनि सायाव प्रेक्टिकेलाबो होबाय ओमफ्राय गोबां मानसियाबो रिप्लाय होबायखि आरोना दा नायग्रानि ला स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे कमेन्ट खालामनानै फोरमायहरब्लानो जाबाय दै थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि बाक्सा चिरां आरो तामुलपुर नोंथांमोना गोबां मोजां कमेन्ट हरगासिनो आरो दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना फोरमायहरब्लानो जाबाय दा भिडिअखौ नायग्रोनानै ला ओमफ्राय शेयार खालामना होब्लानो जाबाय दै आंहा रावथिंबो लोगो जानानै बे भिडिअखौ बानायनाय जायाखै इउपिपिएलआबो थिग बा बिपिएफआबो थिग आंनि थाखाय ना मोननै माबायाबो पलिटिक्सआबो आंनि थाखाय मोजां राजनितिया थ' नायग्रोना लाबानो जाबाय भिडिअखौ प्रमद बर' सारा गाव प्रेसिडेन्ट एबसुनि प्रेसिडेन्ट जानायनिफ्राय माबायदि खालामबोदों रायजोफोर खोथाया साननो गोनां राजु कुमार नार्जारी सारखौ दिनैसिम आबसुनि नेताफ्रा गोरबो बिखायाव एसे उसुबिदा मोनो आं मिथिगौ आं मा बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय रायजोफोर नोंथांमोना मिथिखागौ दा मानो टिकेट मोनाखै बेलाय जेनेरेल सेक्रेटारि जालायनानै आबसुनिफ्राय अबजेक्सन फैयो नोंथांमोना रोखा बिजिर जुदि प्रमद बर' सारनाव पलिटिक्सनि सिगांनिफ्रायनो माइन्डसेट गैयामोनब्ला बबे जायगानिफ्राय डाइरेक्ट राजु कुमार नार्जारी सारा जेनेरेल सेक्रेटारि जानो मोनखो बे हिसाबा मेलाया रायजोफोर मानसि गैयामोन नामा आबसुआव पिसिडिआरनि दैदेनगिरिफोरनाव मा हिसाबजों आसरित मोनदों आबसुनि नेताफ्रा एखेबारे बेजोंथ' नोङो एनजिअ थानाय समावनो प्रमद बर' सारा गोगोम गोथौ सिंजों सोमोन्दो दं बेखौथ' जोंनि आबसुनि नेताफ्रा एथ' बुजियाखैमोन नालाय
जे दिननिफ्राय प्रमद सारा एबसुनि प्रेसिडेन्ट जादों बे दिननिफ्राय एबसुआ सायाव स्ट्रं सिङाव खंख्ला जादों रायजोफोर आं बेखौ बुंहरो नंगौ एखेबारे सायाव गावहा उन सिगां AK-47 फाख्रा गानलायनानै बडिगार्ड लानानै लामायाव रेल जथियो ओमफ्राय लामायाव हाइरड ब्लक खालामो हाइवे ट्रेन रेलवे ट्रेक बन्द खालामो आङो खाथियाव थांनानै माबादि बडिगार्डआ होननानै नायोमोन आरोखि बै धरनाफ्राव बा सानै एथ' गोलाव सिलाया खाथियाव नायोमोन आङो बै समाव मिथिबाय बिदि जायो जे दिननिफ्राय रोनगोरा नार्जारी सारा बेखौ प्रेसिडेन्ट खालामदों 2009 आव बे दिननिफ्राय आबसुआ सायाव बिराद स्ट्रं No Bodoland, no race, no Bodoland, no race. Jan Denge, Ras Lenge, no do or die. ओरैबायदि strong. आं खुनु BTCनि सिप EM, GM, MLA जानायनि आंहा सिमान गैया. आङो बिदियाव जेबो गैया. बड'लेण्डनि जेंनाया जे दिनसिमावनाखि जाफुंहैया ओइ दिनसिमनाखि आङो नागारा जेब्लानाखि बर'फोरनि जेंनाया सुफुंजाबाय होमब्लासो आङो आंनि डायरिखौ फुल स्टप होनानै आंनि आंगो गामि सौरागुरि गामियाव आंनि आइ आफा आदा आनैमोनजों आङो रायजो जाहैगोन दिनै नों बहा थायो प्रमद बर' सार क'क्राझारनि मा गामिमोनलाय बियो क'क्राझारनि नैबे गौरांनि ओरै फैनाया राजकुमार नार्जारिनि चन्द्रपारायाव थायो रङियाव थायो बा गुवाहाटियाव सम जेनेबा खामानि दंबा बहाथो सौरागुरियाव थाखो आसरित रायजोफोर आं बे मोनसेनि जुनैल' दुखु मोनो प्रमद बर' सारा आबसु बादि गोथार मोनसे आफादखौ एथ' गोलाव संग्राम खालामबोनाय आबसुनि दानि एक्जिस्टिं नेताफोरखौ दग' दोनबाय आकवार्डआव दोनबाय आकवार्ड माने गोनो गोथो आसु मासु खालामबाय दा आबसुनि नेताफ्रा दिपेन बर' सारा कनेन्द्र बसुमतारी सारा खोरोमदाव सारा ना बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ मावफुंनायनि मैखोमै धरना होनो हायो ना UPPL जोंनो एखेबारे स्ट्रं लोगो जानानै खामानि मावनो हायो ना जोंनि नैबे BPF नांगाल पार्टियावनो जगदान लानानै स्ट्रङै खामानि मावनो हायो आबसुआ दा बिराद दग' जानानै दङ बेखौ सोर खालामदों मिस्टार प्रमद बर' सार बिसिबां लाजिथाव जाबाय रायजो राजाथांमोन मिथिगौ थांनाय नैबे मासाव 7 तारिख फेब्रुवारियाव टंलानि सेन्ट्रेल एबसु कनफारेन्सआव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आलासि महरै नुजाफैनो गोनां दंमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फैयाखै मानो बिसिबां लासिं बोरै थाबावगोन बे प्रमद बर' सारजों जेननाय सोरबाखि 40टा कनस्टिट्युन्सियाव 7टाल' देरहाजायो जेननाय मानसि एखेबारे खुनु पाब्लिक गैया आं सासे स्टेट BJPनि वार्कार सासे बिराद क्लस दं आं बेनाव सोंदों आजिखालि कि UPPL লগত ৰিলেশ্যনটো কেনেকুৱা কাম নাই এইটো কি হ'ব একবাৰে পাব্লিকে নাই প্ৰমোদ বৰৰ লগত এতিয়া নো मा जाखो बेलाय आंखौ एथ' दुरबल दासा UPPL नि IT सेल नोंथांमोन लिडारफोर आजिखालि ना এই पाब्लिके নাই तार লগত बोरै होजाखोनसैलाय आरो नोङो एथ' गिदिर आफाद सेन्ट्रेल एबसु गोथार आफाद स्ट्रं बर'नि बड'फाजों दैदेनबोजानाय मोनसे स्ट्रं आफादाव मानो केन्सेल खालामजाखो नै दाखालिसो फैदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनि गसाइगाव समस्तिनि संकस खेराइ फोरबोआव फैदों BTC एकर्ड डे 10 तारिखआव क'क्राझाराव फैदों टंलानिफ्राय गुवाहाटिया खय किल'मिटार जायो मानो फैजायाखसै मा खारनाव रायजोफोर गैया
बिराद दग' मग' खालामलांबाय प्रमद बर' सारा आबसुखौ दा आबसुआ ना बड'लेण्ड बिफिनजायो दाना आबसुआ पार्टिफोरजोंनो स्ट्रंलि सापर्ट होजायो जेबो खालामजाला दा ओरैबायदि दग' मग' जानानै थाबाय आबसुनि नेताफ्रा थांनाय एमपि इलेक्शनाव दिपेन बर' सारा दिलीप सयखियानो भट बिनानै होबाय नै दा नायसनजाला आयै फिसा बिदि जाबाय थांनाय बिटिसि आव इउपिपिएलनि जानानै एबसुनि नेताफ्रा एफा एनै भट बिनानै होबाय नै जलदब जेनबाय दा आबसुनि नेताफोरनि एजेन्डाया दा मा जागोन ओरैबायदि लाजि फोनांबाय प्रमद बर' सारा एबसुखौ माने बेस्राफोर दा ओरै जानो ना ओरै जानो ओरै खालामनो ना ओरै खालामनो नैबेखौ बुंबा नैबाव सौग्रावो नैबेखौ बुंबा हबाव सौग्रावो आं बेखौल' दुखु मोनदों आरोखि बेखौल' दुखु मोनदों रायजोफोर आं बेनि जुनै एसे उसुबिदा मोनो दा प्रमद बर' सारखौ माने आबसुखौ बिदि खैफोदाव खोख्लैलांनो नाङामोन आरोखि प्रमद बर' सारा आरो आं बुंहरबाय दिनै इउपिपिएलनि आइटि सेलफ्रा गोबां आंखौ फाव फान्दायगासिनो दङ आंखौ मा होनदों गारि फाननांबाय माबा सोबाफैजादोंनो माबा हिनजाव बुरि लानांदोंनो प्रेक्टिकेल बसुमतारिया एसे डेन्जार मानसि आंनाव गैयाब्लाबो 50-60थासो गारि सोलायलांनाय मटर साइकेल कार सोलायलांनायनि मोनसे मिजिं दं दा आङो 7था सोलायजेनबाय गंब्रै मटर साइकेल कार गंथाम सोलायजेनबाय आङो 50थानि बारा लाइफआव गारि बाइकखौ आं सोलायलांगोन देग्लायबो सोलायगोन आरोबाव आरो आंनि हिनजावा बुरि नङा आंनि हिनजावा आंनिफ्राय 11 बोसोर गदाय खाथियाव नुयोब्ला इउपिपिएलनि नेता इउपिपिएलनि आइटि सेलफ्रा खदै गजोबगोन जाम्बा मोनदोंसो सोर हिनजाव बिलाइखौ सोबानो थांना मिडिया बाइट लायोबानो जाबायना होमबा प्रेक्टिकेला प्रफ जागोन थांनानै मिटिं खालामनो लिंबोबानो जाबायना बे हिनजावखौ होमबा साबसिन प्रफ जागोन प्रेक्टिकेल बसुमतारिया 2024 नि जुन दानाव गोबां मानसिफ्रा पक्स' रेप केसआव गोग्लैदों बे केसआव गैया बेयावनो बुजि प्रेक्टिकेल बसुमतारिया सोर मा रोखोमनि मानसि I don't be afraid anyone आं रावखौबो गिया मा फान्दाय साथाम सिख्लाफोर आंनाव मेसेज हरगासिनो दं फेसबुकआव नोंनि नाम्बाराव हरफिनदो आं बावबाय नै आंखौ बावबाय नामा ओइ बिदि खालामगोन ब्लेकमेलिं सिस्टेम हरगासिनो आंनाव आं जाम्बा प्रेक्टिकेल बसुमतारिया सायाव जाम्बा जला गरिब साइस जानो हागौ सिङाव नङा सिम्प्लिसिटी एन्ड हाई थिंकिं आंहा खुनु गिनांगौ गैया आं इसोरखौल' गियो मानसिया इसोरजोंल' थानांगौ ओमफ्राय मोजां हाबा मावनांगौ होमबानो जोब्बाय आंहा मा देरसिन प्रुफ नांगौ नोंसिनलाय प्रेक्टिकेल बसुमतारिया पक्स' रेप केसआवनो गैयाब्ला आंनि जिबनाव मा गाज्रि जानो आंखौ इसोरा दैदेनो इसोरा जाहोयो इसोरानो खाङो इसोरजों थाब्लानो जेबो गिनांगौ गैया मा फोरमान नांगौ नोंसोरलाय बेनिफ्राय देरसिन मा फोरमान नांगौ